बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। ओमफ्राय जों मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों लोगोफोर। मेट्रिक पास जानाय टप 10 आव सायख'जानाय फरायसाफोरखौ बरायनाय प्रग्रामावहाय जों दा थांनो ओंखारदों लोगोफोर। दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांनो नागिरदों। दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। लोगोसे लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब, शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। नै जों दा ओंखारजोब्बाय अट'खौ हमनो। First division थांदों बेबो 75%। ओमफ्राय लानो नागिरखो? UN। दं जायफोरनि थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ गावनि आर'नाइजों बरायनाय खावलायदों। गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो बे बरायबाय लोगोफोरनो आरो बेनि उनाव थांनाय फरायसाफोरखौ। Karena bedanya Borbayari, Sipa, Muslim Samar Borbayari, Sima Muslimah Ina Borbayari, Kami Maulia Kau, Lajang Tega Kapur Mari, Ina Kopradar, Kita Jauh Pasti, Sampai Nani, Mantap Laga Punya Takai, Kau Lai Bai. Ada betul, Bapak Nani Wali Jibril, Ruji, Doktori Do, Jauh Pada Menani Usi Sadang Ada. Ada semua. Sohela Musa Mutahari, Ipa Muslim Sohlan Mutahari, Ima Muslimah Sohela Mutahari, Kami Purana Caguri. फरायगासिनो दं लोगोफोर टप 10 मार्क्सखौ। बेनि उनाव कबिता बसुमतारी, बिफा बिरेन बसुमतारी, बिमा मुस्लिमा सहेला बसुमतारी, गामि पाटगाव, लाइजाम सेग्रा पाटगाव, जिल्ला क'क्राझार। गासै नम्बर 534 दाइनजिगु जौखोन्दो आरो बेखौ बे सोमावसार ब्रह्म, बिफा मुस्रि सचिन्द्र ब्रह्म, बिमा रुंसारि सबिता ब्रह्म, गामि सान्तिपुर, नम्बर 528 दाइनजिदाइन Jadi, Haji Puraisabara, Gasai Dojung Rejido Sani Kedero, Kopradar Jilai Sio Gasai, Boro Bidang Purainanai, Dojung Rejido, Panji Bidang Mustika Dana Hanai, ada Beninu, Jisi Sayang Daiga Ugena Hanai Jadi Puraisa, Pangwa Jina Nomana, Bela Kidani Hankale Badi, Bahagia Lapai Nai, Borane Arman Baunai, Yang Bapak Ikonado Pudani Kakai. Ada 10 saja. Aku nggak pernah dengar, aku pernah dengar gimana kamu mulai dengar. Ramai-ramai masih farasaafar. Itu istilahnya lu pes tuh saya, nongala injur bismani dulu telah naga nanti. Sampai logover. Besok kamu berat besok kamu aja logover. Kristi mounce, Mikey Silly mounce berat satu layu. Roman Wicasat. Senang dah bersama.
जानो थांनो नागिरबाय लोगोफोर Hi guys, दिनैनि प्रग्रामाव जों दासिम ओंखाम मोनजानाय दिनै मानसिया दा ओंखाम जानो फैबाय लोगोफोर इसेल' जागोन एसेल' जागोन बाय लोगोफोर प्रग्रामा दायो नै बयबो थांजोब्बाय जोंबो थांनो ओंखारबाय लोगोफोर न'आव जोंना प्रग्रामा जोब्बाय दा ओंखाम जाना फैबाय जोंना प्रग्रामा जोब्बाय लोगोफोर जों दा न'आव थांनो ओंखारबाय ओंखाम जाखांनानै फैबाय